बेबाक स्रायरंनो फोरोंदि दफारंनि बायाबनो गराक खलायदि लुकुरायदनो फलकदि अबति खरां तिसावै फिलिसिनि चिदक जन शिक्षा संसदमा साल पालायजाखा गणमुक्ति परिषद जयनिया बखाकसे कमिटिनि बखाकते मानदै आमचायो संसाजा ओ पान्दाव मानजाखा गणमुक्ति परिषदनि तांफांकरा कसाम CEM राधाचरण देब्रह्मनो खबै आमचानि याकसुबुदनि मुंगोनां आदंर कगना थानि ताबुनि BJP IPFT हापां तैदुल मुरक तमुजं मुरंनो जांरिखा GMP नि तांफांकरा जों दिनियाव जागा जारा फैनायाव अन्याय अत्याचार सिनि उपरे चलिनाय हबो किन्तु ताई बुइला बेत्रा खाक्लबो थुइतंखो सगला जोंनो केबो नि नरक मासे एं तखानै न जोंनो केन्टर फैगला सिनि अधिकानो जोंनो सिमाना ना आंखो साहस खायै सिगदा हिकता नाका थिमाता सकले ओबा हाइकेले चली मैया ओबा हाइके चली मैया साला बो जागा काहाम बो जागा तो जरा इथेका बुरा पर्यंत केनि निरापत्ता करे खून दर्शन अब तो ताई साइसे लाख साइसे लाख अर्थनीति आक्रमण सामाजिक आक्रमण